खुलुमबाय। गिबियावनो बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासै रादाब बिजोंनिसिम जोंनि माग दाननि नैथि मंगलबार बाथि गोथार बाथौ साननि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा दिनैनि बे गोथार मंगलबार एबा माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान, बे बाथौ सानखौ दुलाराय बुहुमनां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों। बेखौ जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गासैबो बियाबफ्राव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों जिल्ला गौथुमनि जानानै बिथोन हरनाय जादों। आरो गामि गामि गोबां मन्दिरफोर दं, बाथौ थानसालिफोर दं, बेयावबो गामि गामि हिसाबै खुंनायखौ जों नुबोदों। बिनि सायाव माबायदि गोजोननाय मोनदों? दा बिदिनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बादियै, जोंनि जिल्ला गौथुमनि बोसोन बादियै मोनफ्रोमबो बियाब, मोनफ्रोमबो गामिफ्राव बे गोथार बाथौ सानखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो हाबाफारि लादों आरो बिदिनो खुंबोगासिनो दङ। देग्लायबो जोबोद मेहेरगोनां हाबाफारि लानानै गासै गामिफ्रावबो गाजा गोमजायै खुंफुंदों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै रायजो राजा, गासै बाथौ सिबियारि बर' रायजो राजानिसिम जों गौथुमनि जानानै साबायखर बावहरो। बे समाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिदिनो हाबाफारियाव नोंथांखौ गाहाया आलासि हिसाबै लिंहरदों। बेनि मा आयदायाव नोंथांखौ बेयाव लिंहरदों? दिनै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा आंखौ जिल्ला गौथुमनिफ्राय दिनैनि बे माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि सोमोन्दै बुंफोरथिनि थाखाय हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना आंनो आयदा मोनसे हरदों। बे आयदायानो जाबाय गोथार बाथौ सान। बेखौ जों मानो फालिनाय जायो आरो मालानिफ्राय फालिबोखो आरो बेनि गुबै थांखिफ्रा मा, बा मानि थाखाय जों बाथौ सान मोनखो, आरो माग दाननि नैथि मंगलबारखौ मानि थाखाय जों गोथार बाथौ सान हिसाबै फालिनाय जायो, बेखौ बिथांमोना आंनिफ्राय बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरदों।